हेलौ लोगो नोंथांमोन, सोरनि थाखाय बे कारा फेभरेट जानानै दङ दायो नोंथांमोनहा बायनो नाजागासिनो दङ। बायनानै सालायदो, मोजांथार आरोखि। हाखर हाला लामा गाज्रिफ्राव सालायनो बरियाथार आरोखि। नोंथांमोनहा बायनानै सालायबानो जाबाय, बिराद मोजां। आङो दायो उखिलफोरखौ लानानै फैदों। उखिलफोर, पुलिसफोर, मानसि गिदिरफोर सालायनो बिराद मोजां समायो आरोखि बे कारा। कालाराबो गोजा, गोसोम, गुफुर गासैबो समायो आरोखि, नायनो मोजांथार। साखायाबो गोजौथार आरोखि, सालायनो मोजांथार गारिया। नोंथांमोनहा बायनो नाजाबाय थानायफ्रा बायनानै सालायदो। आङो दायो सिङाव नोंथांमोननो दिन्थिगोन मा रोखोम, सोरनि थाखाय फेभरेट जानानै दङ बे गारिया। नोंथांमोनहा बायनानै सालायबानो जाबाय आरोखि। बै सिङाव जेल खाना दङनोलै, आं थाङाखिसै। उखिलफोरखौ लानानै फैदों आं, उखिलफोरखौहाय। नाय, सिङाव बेबायदि आरोखि। बियो मेनुवेल हा। गारिया गोदानसो। जेरै नोङो टाटा मबाइल, बलेर' पिकआपफोरखौ सालायो बिदिनो आरोखि, एखेयानो। गारिया बिदि सालायनो हागोन। नाय बेबायदि आरोखि। बेयो मेनुवेल, अट'मेटिकबो दङ। नों अट'मेटिकखौ लानो मेनुवेलखौ लानो मोनगोन आरोखि। बिदिनो बलेर' पिकआपबादि एखेखा गियारफ्राबो। जाय बिथांमोनहा बायनो नाजागासिनो दङ, बायनानै सालायबानो जाबाय। मोजांथार आरोखि लामा गाज्रिफ्रावहाय, हाखर हालाफ्राव। सोरनि थाखाय फेभरेट, बायनानै सालायदो आरोखि बे गारिखौहाय। थार गोदान मडेल। बिदिनो आंनाथ' फेभरेट गारिया जाहैबाय फर्चुनारसो। आङो बेखौसो माने आंनि थाखाय जाहैबाय फेभरेट गारि फर्चुनार। लोगोफोर, आङो दायो नोंथांमोननो एसे स्टार्ट खालामना दिन्थिनोसै। साबिया नै डाबल आरोखि। नैबाव दोननाय जाबाय साबिखौहाय। ओमफ्राय नै बेयाव थायो सुइचआ, बाटोना। बेवहाय जाबाय, गारिया स्टार्ट जाबाय। नै बिदि आरोखि। नाय बेबायदि आरोखि। अब्ला नोंथांमोनहा बुजिबाय। बायनो साननानै थानाय मानसिफ्रा बायदो आरोखि लोगोफोर। हामबायसै लोगोफोर, भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। फैगोन समफ्राव आरोबाव लोगो मोनबावगोन बेबायदिनो गोदान मडेलखौ आं नोंसोरनो दिन्थिबाय थालांगोन आरोखि, फारि। अब्ला एसेनोसै भिडिअआ।